ब्लेसिं आरो क्ल'रकुइन टेब्लेट रानदों दैबानाजों लोमसावजानाय गामियाव बैथा फाउन्डेसन आरो टंला दै सावस्रि बिफाननि मदद दैबाना लोमसावनायाव गामियाव उदालगुरि जिल्लानि टंला ओनसोलावबो थांनाय थाद'नाय गैयै अखाजों गोबां खैफोद सिमाजों बोहैनाय दैबानायाव गामि न'खर लोमसावदोंमोन। बिदिनो टंलानि साखाथि सुमुवाफारा फुख्रिफारायावबो खुलसि दैमानि उसिफावनाय दैबानाजों लोमसावजादोंमोन। मिथिनो हायोदि दासिमबो गामियाव सुबुं थानो हानाय थासारि गैया। दैबानानि हाब्रुजों न'खरफोरा खोबथे जाना दं। जाहोनाव बिनिफ्राय गोबां बेरामनि जिउसा सोमजिनायनि खैफोदा दं होनना बैथा फाउन्डेसननि दैदेनगिरि आरो दै सावस्रि बिफाननिफ्राय साखाफारा जानो खावलायदों। 20 लिटार दैयाव गरसे होनो होदो ओमफ्राय जुदि कमबाला खावसे होनो होदो देर घन्टा सोमनो होदो आरो देर घन्टा लोंनांगौ आरो दैखौ फुदुंनानै देर घन्टा ओमफ्राय ब्लेसिं पाउडारखौ सारनांगौ स्प्रे मेसिनाव बे 15 लिटार बा 18 लिटाराव सामुससे बा सामुसनै होनानै नोंहा सारनांगौ। स्प्रे मेसिनाव सारथारबानो जाबाय आरो एकदम जिथिं लेथ्रा दंजोबो न' बेराफोरावबो सारनो हागोन जुदि आग्लायद्रायबा साननैदो खनसे बेनिफ्राय जुदि उनाव जुदि नांबावोबा बुंबावो जाबाय नोंसोर हायोबा पाब्लिक हेल्थआव डाइरेक्ट थांबानो जाबाय जुदि हायाबा जुदि लाजिथ' जोंनि मानसिया। दिनै टंला दै सावस्रि बिफान आरो बैथा फाउन्डेसननिफ्राय फुख्रिफारा गामियाव ब्लेसिं पाउडार आरो क्ल'रकुइन टेब्लेट रानना बेराम आजार जानायनिफ्राय बारग'नो सिगाङै राहा लानायखौ नुनो मोनो। बैथा फाउन्डेसननिफ्राय अर्जुन नार्जारि बिथाङा जोंनिसिम खौरां दैथायहरना फोरमायहरो। निउज डेस्क रिपर्ट निउज 24 बड'लेण्ड।